हामबाय मीडिया पार्सन नो जों दिनै प्रेस मिट खालामनानै थाङै दङ जे साल कलक रंबै जे साथं तंमानि यागुलो मेयाव जेबाबे कथर वाती फेका सारा त्रिपुरा राज्य आबनो रुगुई चिनी सारा त्रिपुरा राज्यनि যত জায়গা ক্ষতিগ্রস্ত মাহাইনো চিনি आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियावबो कथर क्लाइ खाबाखि आबनि नगो बुखान क्लाइमानि बिसिंथै जतनिनो नखौ बेबाग बाबे खतिंबायखा बाक्सा बासा बरक बरंनि थनान थानान जागा सिखरिखा आर तिनि खानासनि बिसिं वाति फैखांके बरंनि तंगनि जागा सिदानची करि आमहे अवस्था बाबे चिनि पारा आमचाइरागो विभिन्न बाबे खतिंबायखा आर चिनि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सिनि बिसिंगो पासेबारी सातन लान्दारो बेसि खतिंखा चिनि बरगते डिसि विलेज बेहलाबारी निनि बर बेहलाबारी विद्याबिल आमहाय जागा रागो तंमा जागानो आमतेका चिनि लुकुरनि कथर क्लाइमानि बिसिंथि नगर क्लाइमानि नखौ बायखाबाके नखौ बायखामायदे आमहाय जराव जों चिनि ति ब्राह्मण थानिंगै जों चिनि अपोजिशन लिडार चिनि बरं गोनां सारनि मेथरनाय कौसामानि बिसिंथै जों चिनि तहसिलदारनो जत बिसिवनो निहिनायखनै जे बरकनि क्षतिग्रस्त दंबायखा आबनो जों फुनुगायखनै चिनि एप्लिकेशननि प्रोसेस चेंखा जों डिजास्टार मेनेजमेन्ट चिनि लोगोलंनो लंनो फान्ड जगाजग खालामनानै बागै ओंखाय आं अबनो चिन तिप्रामथानि सामुं चिन तिप्रामथा चिनि लुकुरकनि बागै जों चिनि वातै सातों न बार बा केबनि चुगिया जरावो जों अटोमेटिक चिनि बुबाग्रान दागिमोन बिसिंथै बुबाग्रानि हामजोंनि बिसिंथै जों जत चिन तिप्रासा लुकुरकनो जों चुगालाय दं सारा त्रिपुरा राज्य आं आबनो कयनाय चिनि कन्स्टिट्युन्सि चिनि लुकुरकनो जरा ताबुकसाक जरा केबनि नक बुक बाय तंखा ताक साजरा नक ताक बो तहसिलदार निहिनमानि बिसिंथै नरक ताकबो एप्लिकेशन एप्लाई खाया कोनो जत एप्लिकेशन एप्लाई खायजाबादि आर तेकेसा कक नागै चिनि खानामानि बिसिंथै चिनि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियाव खानावो चिनि कृष्णपुरनि चिनि विधायक चिनि बरं गोनां मिनिस्टार ट्राइबेल वेलफेयारनि विकास देब बर्मा ताई जुलाइबारनि विधायक चिनि शुक्लाचरण नुवातिया सह टेबल लिडार स्टक फाइ और भिजिट खेपेनायनि क आर जों बरनो हामबाय जानांगौ चिनि तिप्रामथा जों जेबाबे चिनि लुकुरकनो कोनो पलिटिकली इश्यू खायावै जों चिनि लुकुरक जे बरकनि इश्यू खायावै जों चिनि लुकुरक जे बरकनि चिनि मियाव जे कथरनि बिसिंथै नक फुक नगरनि बिसिंथै जे नक फुक बायनाय न जों जेबाबे पलिटिकली नायाखै जों बरकनो जों जेबाबे दिनै एप्लिकेशन बिसिंथि प्रोसेस चेंगाय दिमा हायनो बरक बखना भिजिट खायतुन चिनि ओ आमचाइनि जत लुकुरकनि बागैनो बरक पलिटिकली इश्यू खाया तिखाय बरक जेहेतु सारा त्रिपुरा राज्यनि मिनिस्टार बरक त्रिपुरा गभर्नमेन्ट तंनाय रक बरक सारा त्रिपुरा राज्यनो बरक नायखनानै बागै बरक तंजाक बरक जाहाथे पलिटिकल इश्यू खायावै जतनो आब ओ नि नक बाय माने बियाल जरावो बरक बो स्टेट गभर्नमेन्ट माने हाते चुबा चुंथुन आर बरक जाहाथे दाक्तिनो रिना निंथुन चिनि आबनो कयमुं तंनाय आर चिनि तिप्रामथानि आश्रामबारी कन्स्टिट्युन्सियाव जेबे जों सामुं खालाय दङ चिनि तिप्रासा लुकुरकनो चिनि एमडिसि चिनि एमएलए चिनि तिप्रामथानि गोबांमा लिडार्सरक जेबे तिनि केबनि बा नखौ खामिया केबनि नगो चुगिया केबो साक खामिया आबरनो जों विभिन्न बे तिनि प्रत्येक दिन जों चुबालाय दं ओंखाय अबनानि कयमुं तंनाय चिनि बरं गोनां मिनिस्टार रकनोबो बरक जाहाथे चिनि ओ कन्स्टिट्युन्सियाव फायाखै बरक पलिटिकल इश्यू खायावै चिनि बरं गोनां अपोजिशन लिडार चिनि एमएलए जत लुकुरकनि गानावनो बुचावै सामुं तांमा हायनो बरकबो सामुं तांनानै थुन आसुनो जतन हामबाय।